Hai Swrbafwr, soरबा बायग्रा दं नामा? चल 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 ए गाड़ी स्टार्ट कर चल चप्पल छोड़ हम फर्स्ट गाड़ी चला Hello guys, Fhal2 GerI बर थाबाय so guys दिनै फिन खेबसेबाव मोननै मोनसे आबां जाबां जाहाटा भिडिअ लानानै भिडिअ बानायनो फैलायबाय so guys नोंथांमोना जों थाम्बनेइलाव नुदों बे थाम्बनेइलाव नुनाय सिख्लाखौ सिनायदोंबो जानो हागौ नङा होमबा बिथाङा इंस्टाग्रामाव माने जाहाटा एकदम आबां जाबां 10k माबा बायदिसिना एक जाहाटा भिडिअ बानायो so बे भिडिअनि सायावनो दिनै बिथांखौ रस्ट खालामनाय जागोन लोगोसे बिनि भिडिअ मा कमेन्ट फैदों बे कमेन्टफोरखौ गासिबो फरायनाय जागोन so guys थोदोंबा बिना टाइम वेस्ट खालामनानै जों भिडिअखौ सुरु खालामदिनोसै Hai Swrbafwr, सोरबा बायग्रा दं नामा? So नोंथांमोनाथ' नुखाबायनो बिथाङा बुंदों जे सोरबाफोर बायग्रा दं नामा सोरबा बायग्रा दं नामा बुंलाय जुलि फाटाफाटि बुं सोरबा बायग्रा दं नामा आं बायग्रा दं आं बेलेगा बायदामाय आं बायगोन आं दं दे बायग्रा दंबा खोन्थादो आरो बायनोबा 10,000 केस होखादो डाइरेक्ट 10,000 बा बारा जायो एसे 5,000 फ्राव मिलायदो नङा होमबा बारा साइसबो गैयाथ' नोङो ओंखायनो एसे बारा लानांला आरोना 5 फोर लादो नों 5k फानगोन आङो बायनोबा मिथिखायो आं नों फानगोन बेखायनोथ' बायनो नागिरदों आं र' दाम दर मिलायदोंना र' 10,000 ल' 10,000 ल'ल' नङालै 10,000 बहुत बारा जायो नोंखौ नायनानै ओंखायनो आं 5k होनबायदों 5k लादो बारा नाङा होमबा बेखौ दा नोंसा बेलेग सानलायदो आरोना एकदमबारे बेलेग सानलायदो नोंसा बेखौनो बोरमासो फाननो ओंखारदों आं मिथिबाय बोरमा बिमा दं मासे नै बोरमाया गांसो जागासिनो दं आंना बै नै 10,000 सो मोनबाथाय नोंसोरनो दा नोंसोर बेलेग सानना दे खिन्थु आं नोंसोर बेलेग साननाङा आं बोरमानिसो दाम दर मिलदों मिथिबायना बारा जायोना 10,000 नङा होमबा रावबो 10,000 बोरमाखौ मोना बोरमा बिमाखौ नङा होमबा ओंखायनो 5,000 दाम दर मिलायबाय आं नोंसोर बेलेग सानना दे बेलेग साननांखादां दे बेलेग दा सानखा खिन्थु सौख्लायगोन आं थांनानै बेलेग दा सानखादा आं नै न'दाना सौख्लायजागोन नों सोरबा मिथिबाय मोनसे कुइसन आरोना सोलाय बखलाय खालामबा सायो ओमफ्राय सोना लाबा मोजां मोनो होननाय बेनि एन्सारखौ आं दासिमबो मिथियाखै आरोना सोंबाय थायो मानसिफोरा ओमफ्राय सोरबाफोर मिथिगौबा आंनो खोन्थाहरदो आरोना नोंथांमोनाथ' नुखादोंनो नानिया जोंना मा बुंदों जे नानिया जोंनिया जे सोलाय बखलाय खालामनायनि ओंथिखौ मिथिया एन्सारखौ मिथिया आसलथे माखौ बुङो जोंना नानिया बिराद इनोसेन्ट मानो होनबा नानिया दिनैसिमहालागै रावजोंबो खोथिबो नुफेराखै आरोना नानियाबो नुवाखैनो आरोना नानिया एकदम साधु आरोना बाबा नानिया बहुत मोजां आरोना नानिया मोजांनि सार्टिफिकेटबो दं आरोना भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी So guys नानिनि बे कुइसननि फिननाय एन्सार मानसिफोरा ओरैबायदि होबाय कमेन्टआव थौदोंबा गाइस जों बिना टाइम वेस्ट खालामालासिनो कमेन्टखौ फारि फरायनोसै आइए देखते हैं बैठन मजा आएगा बिनि भिडिअ फैनाय फार्स्ट कमेन्टआनो जादों बिराद मोजां कमेन्ट आरोना आं बेलेग बुंगोन नोंथांमोना बेलेग फरायगोन आरोना नङा होमबा स' बिनि भिडिअ फैनाय फार्स्ट कमेन्टआनो जादों मा होनगोन दा गय आरो फाथैनो स्क्रिनाव गयारि बिटिसार बिथाङा कमेन्ट होदों जे फै आं खोन्थानो सनानो चान्स मोनबाथ' आंबो खोन्थागोन कमेन्टफोरनि मादावनो वान अफ दि बेस्ट कमेन्ट इट्स मी गरगना मानो बिथाङा कमेन्ट होदों जे मावलायनायलैनो So guys दायो जों फैयै जोबथा कमेन्ट फरायनोसै बिथाङा बुंदों जे नों दाबो सोलाय बखलाय खालामफेराखै नामानो मा जागोन so guys माथो मावनो नामा मा दायो बिथाङाथ' कमेन्टआव बुहुद रायजाबायनो so guys आं दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नङा होमबा दिनै भिडिअखौ आरो मादि मोनांखो नोंथांमोना कमेन्टआव एसे खामना खिथाहरदो नङा होमबा नोंसोर जेसेबांनो कमेन्ट खालामगोन जों एसेनो गाहाम नांगोन नङा होमबा so guys आं दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट